special tini kaisa press meet maklaika abang tu sim tini bisa sanai na jodo saimano tini party IPFT kaisa recognize and register party जों 2009 होते tini kaisa na hormon kaisa tini imam tini ti prasarana जों मुक्ति करनानि बै साटक पिटक खायजों माने यागनि काटिनानि आबागै जों संविधान मते according to constitution of India article 2.3 नतयै जों separate statehood सान अबथिनि इमाम अबथिनि नाहरमोन जों aggressive movement खायका 2009 होते जों आबन जतन गर्व दंगो दिनै aggressive movement तयै सारा भारत बरफ साइमानो त्रिपुरा बरफ साइमानो दिन IPFT जों सঠিক लामा हिंगि दं 2018 जों सरकार फायका BJP IPFT एलायन्स जों जों बुट बाजाखा जों 8 जन MLA पास खायका आउट अफ 9 जों 8 जन पास खायका ताबो जों BJP IPFT सरकार चलै दं दिन हारमो अबनो जों मन्दिर फानंदि MLA फानंदि जों एकै दिनै उद्देश्य नाहरमो दिनै लास्ट टारगेट जों टिप्लान जों एचिभ माखायनाय जों टिप्लान माना नांनाय जों बरंनो मुक्ति नांगाय अ दिन हारमो accordingly जों दिनै संविधान दं IPFT नि संविधान मते 3 बছर पर जों कन्फारेन्स खालायो स्टेट कन्फारेन्स आरो जों चेन्ज खालायो जनगणनि मते जों कन्सेन्सास नि आंखाय जों बटा बटं लायो अबाय जों चलाय दं आं साइमानो आनि IPFT नि आमालो तिनि पार्टीनि बिसिङाव जों आं 3 बार बुट बाजाखा तिनि पार्टीनि बिसिङाव आं आपताखौनो बुझे दं 3 बार आं पास खायखा हाकलाय आं GS ताक बाय 6 बছर चलाय दंमोन GS आं सामलायना अब जों कन्सेन्सास नि माने बागै जों बटा बट खाय जों इलेक्ट खायलियो थांनाय 2-3 एप्रिल अब एकै सिस्टेम जों दसरा भवन को जों स्टेट कन्फारेन्स हावका 5 जों दसरा भवन को जों स्टेट कन्फारेन्स हावका 5 स्टेट कन्फारेन्स अफ IPFT आ जागा बाहायनो जों कन्सेन्सास जों लायमालिया लास्ट जों बुटा बुट माथांखा आ बुटा बुटो जनगण आना हमजागै तिनि नियम दंगो जों आरो MCC member of central committee बरक हेसि बुथि मानाय अब तिनि आगेन जों जमाय प्रेक्टिस खायतो आरो जोंखा 2-3 एप्रिल 3 एप्रिल जों बुटा बुटं लायखा आरो 2 जन पेनेल फायखा इलेक्शन कमिशन आसखा 3 जन 3 इलेक्शन कमिशन पादनो जों बर नियुक्त खायखा आरो तंनि ललित देबबर्मा इलेक्शन कमिशनर अनंत भक्त जमातिया तिनि एडवाइजर मेंबर ते अमरेन्द्र देबबर्मा बर 3 जन न जों पेनेल खायखा बर तिनि पार्टी होते बर इलेक्शन कमिशन अंखा accordingly बर मते इलेक्शन कमिशन मते इलेक्शन अंखा आरो जों मानखा कनै कैंडिडेट मानखा तिनि प्रेसिडेंट ने बागै तिनि बरम गोनां काके एनसी देबबर्मा ते आं कैंडिडेट अंखा 2 जन कैंडिडेट फॉर द पोस्ट ऑफ प्रेसिडेंट accordingly जों खायलेखा इलेक्शन जों टोटल आरो बुटार तिनि अब लिस्ट माखासे 222 जन 222 बुटार अंखा अब MCC मेंबर तो सेंट्रल कमिटी मेंबर बटा बोट उमनि परेवो जों नुखा जागा अब फ्री एंड फेयर इलेक्शन अंखा जोतन बसंग अब अंखा आरो करे करै आरो तिनि बरम गोनां तिनि एक्स प्रेसिडेंट एनसी देबबर्मा बमाका 79 vote आंमांखा kr.jamatia 139 vote ते नोट आउट लायखा 4टा
total boot busungka 222 boot laikya ara bisingo ang maximum boot maka ang maka 139 bo maka 79 calculation according to the rule and regulation ang jongon ana hamjaka tini MCC member ana boot rika এরপরে আরো হাউসের স্মাইটাং লেখা ঠিক আছে কক তোমার জায়গা জেনারেল সেক্রেটারি ওনকাই আরো কনসেন্সাস সংখ্যা জেনারেল সেক্রেটারি বোর্ড ইন্ডিয়া ও জায়গা জেনারেল সেক্রেটারি ওনকাই আরো কনসেন্সাস সংখ্যা জেনারেল সেক্রেটারি বোর্ড ইন্ডিয়া আর পাবলিক রক সালাইগৈ উইদাউট বোর্ড পর जों सेलेक्ट लाइका अब हाउस नि ओपिनियन जीएस सेलेक्ट का टेक्सर कक का सामुदों गोबां दुइजन खायके बाहाय एक नम्बर दुइ नम्बर ओंखाय जों अब सेलेक्ट का इलेक्शन या सेलेक्ट जों दनन्द देबर्मा ते प्रशांत देबर्मानो जों सेलेक्टेड दनन्द त्रिपुरा ते निनि प्रशांत देबर्मानो जों जीएस गणेश नामका अब जों दिनै संबिधान एमेन्डमेन्ट मा खायना जों एमेन्डमेन्ट खायबां अब जों कमिटि खायगा अबायखौ जों जीएस गणेशजों लायखा selected by the people calculation accordingly नियमाफिक जों स्माइटां लायखा ते प्रेस कॉन्फ्रेंस लायखा अबखौ दिनै हेज पार रुल जों खायदों आं बुजिमैया जों बरं गोनां जोंनावफ्रा आगोने प्रेसिडेन्ट गोजानानै सिदेबरमा आं खोनाखा हठाৎ खायो आंखौ आं कुनो नलेज होकरै मियाफ्राव आं खोनाखा जे जोंनिया स्टेट कन्फारेन्स 2-3 एप्रिल मानि आबो सम्पूर्ण याखौ हायनै बो उ कक्टिसा आबो प्राय नितमा 1 मास 1.5 मास परेबो प्राय 1.5 मास परेबो बाहाय कक्टिसा इनका आबो बसाय सामा खामो आफ्रोनो अबं याखौ सायखौ बो तो मानैनाखा बबो तंगो जों समायदांफ्राव according to जों खायलेखा जोंनो दिन इलेक्शन कमिशनार बर जों समायदां रखा इनके बो हठाৎ तेबाय कमेन्ट खायमानि आंखे खागाव अबो बास्तबिया अबो संविधान मतंगिया जे अबो सम्पूर्ण याखौ खानिबो तेवायसा तारा हारखले बर स्टेट कन्फारेन्स मा खायनाय हिसाबमानि आंखागाव अबो जुक्ति इंगिया अबो लजिक लाया abangay ang sawa jabara ana hamjang nai ana booth repass ang to musu ingmaniya ana jongon naikha ana MCC member sara diban baro ana naikha ana kam khaina suwi rekha baro ang kam khai thangnai bone bogi ang tini as a leader ang joto pani malai tongo kok salaigo bhaiklai chini pateno karak tang thanai IPFT no bahage sinte bo karak khainai abo wan soi tongo ang sara tibaguri tongo te sara notice chini awang raji tongo within 1 month ang call khani meeting call khai jurisi aro bochin concession lai melia ঠিক আছে ani presidency member jadaliya ngkai ang bah kahambai ang khusikla ya khayenai tetang samudang thanai ang barbar sawo जों experience ng khauljino जों boyning blog hingei जों koning tongsinai BJP ng blog thangka ng blog mahinai congress ng thangka ng blog mahinai CPM ng blog mahinai ang bar barbar sawo जों national party khlaigai BJP congress CPM khlaigai chini tiba saro mukti maya जों krak sang nang hisi जों adol se krak nang nai जों tiblan mana thangkai जों BJP blog thana nang ya CPM blog thana nang ya congress blog thana nang ya जों krak ngai automatically borok जों borok mari nai जों mai kom example dong chini telangana bahke maka telangana borok ke BJP khayo BJP khaya itu borok rimer kha Bihar ni Jharkhand bahke maka boro BJP khai demamba maya boro strong boro ekota gana boro thansa ke boro mana oro nang congress haikena जों china tibralan mannai CPM haikena tibralan mannai abo kogya sikangkai ani modengkai जों takoi taku bukai bokok जों thansa nangnai जों strong voice nangnai obo sangkhanai haise
जों खायनो कक सागै एमएलए मन्त्रि मोनबाय जों टिप्रा मानिया जोंनि बिसिनेस जों जाब जानानै स्ट्रं भइस होनानै जों स्ट्रं फोर्स होनानै अबहाय जों खायनाबा जों वान सौइ दङ खोबो खायजों आं साखा टिप्रा संनानै साखा आगामि मासराव नों नायनाय टिप्रानि चेहारा कमप्लिटलि चेंज थानाय जों अलरेडि प्लान खायदों बाहाय जोंनि बर' चापनाय बाहाय जों बर' तैदुलनाय जों अलरेडि जोंनि सिनियर लिडाराबो जों सालायो जों फर्मुला तो एखाय दङ नुगनाय आं सावो आगामि जुन हयते टिप्रानि डेभेलपमेन्ट मुभमेन्ट आबो टेबल स्ट्रं थांनाय आसन को खामबाय आरो सार IPFT नि ताबक तिनि बिसिङाव अमहाय जों कालाय दंखाय पार्ट दंखाय तिनि मुभमेन्ट दुरबलनाय जों प्लान मानानै आबो दोननाय आं आबो सपन साव जों एमने जों किसा एमने संगा कम जों दुर्बल पार्टी उ दुर्बल पार्टी बिसिङावनो जों दोरसि गथलाय अंखाय अबयसय जों साफारनाय तिन बरावनो बिरमान मोननाय खोनानि मिटिं खालामनो गोदोरै जाखा खोनानि मिटिं 12 तारिख नि मिटिं आं कोनो साइनिया आं को नलेज करी आं बर सब साहोया आं खागाबो संविधान मते तिनि आं प्रेसिडेंट दंखो खोनाबो आं तमनाय प्रेसिडेंट नलेज करी तिनि जेस नलेज करी अब मिटिं माया अब मिटिं अब इलीगल अवैध अब नां सानाया अब उंगि तंखाय दर उंखाय अब तिनि बिसिङाव तैबो दुरबाय गमनाय अब नां साव बारबार साव आनि MCC बराव सारा तिप्रानि तिनि MCC CC मेम्बार ते डिविजनल मेम्बार न कोइनाय न खबर मा हांके आरो न पार्टिसिपेट खायदि आ जुगदानता खायदि अब अवैध आंखे जे प्रेसिडेंट अब नां साख्लायगो आं गुदि जे खबर माया अब उंगि माया अब उंखांखलाय तिनि बिसिं बेलाय हामजांनाय सर तेरे सुन 2023 इलेक्शन तो ते बिसिक दगलिया के ताबुक तो नरक अमो हाइजरा सिन नरक ते बडर खेखलाय तंलायखा खापिलाय तंलायखा गाव जराबो नरक नि बसकांनि इलेक्शन ति नबो बाहाय वान सुक एलायन्स दंनि बगिले अब तै जों दाबो सालाय दंको कोनो फाइनल याको आबोनो बारबो सावो जखुनु सामंनो जों सिस्टेमेटिक समाखलायनाय जों बिदि सालायनाय जों समाखलायनाय आंखौ जों कोनो दिसुन नामाया पार्टी एज ए पार्टी जों ताम खायनि खाया आबोनो प्रसेस जों सराय दङ उसंगो आं तै कमासाव जों लेट थानाय जोंनि सीसी मिटिं कतरे दङ थानाय सीसी मिटिं गो 3 तारिखो अमासिन 3 तारिखो जों प्रेस क्लाबाव जोंनि सीसी मिटिं का आ सीसी मिटिंगो जों सिद्धांत नाखा प्रस्ताब खायगा जों एक नम्बर हांके जों साका IPFT जोंनि यूनिफिकेशन बा एलायन्स यूनिफिकेशन बागै जों आरो कम खालायखा यूनिफिकेशन विथ मथा तिप्रा मथा आ इनिसुन खायनो बागै आरो मैक्सिमाम बरक आबो सपोर्ट खायखा आं तो व्यक्तिगत भावे सिद्धांत खायमानिया जोंनि CC मेजरिटी सपोर्ट खाय जों आरो जों नाखा जोंनि एक नम्बर जोंनि पॉइंट खाय जों IPFT रो जों यूनिफिकेशन बागै अब्लिक जों एलायन्स बागै जों आबो जों प्रस्ताब रखा आबो जों सालायना बागै जों टीम बखलायखा जों मथानि लिडाराव सालायना बागै जों गायसा टीम खायखा आरो जते एमएलए दंनाय प्रेसिडेंट जीएस दंनाय प्रेसिडेंट पॉइंट एलाइड ऑर्गेनाइजेशन बो माथामा दंनाय थागलेसों नेगोशिएशन बागै डिस्कशन बागै जों गायसा कमिटि खायखा आबो सलायनाय सर पाइथक सम तबरि तैकायसा जों सियान दनाखा जों IPFT पार्टी जों गायसा अल्टीमेटम बा जों गायसा चिथिरिनाय जोंनि BJP टप लिडार न सेंट्रल प्लस स्टेट न जों चिथिरिनाय जे IPFT कते इशू दं दाबि तीनटा तो दाबि दङ आ दाबि न रनि फॉर एग्जांपल 125 amendment दैनि TTC अमहायराव देब्रक दे आगे सामानि बा कवर मान स्क्रिप्ट अमहायराव कते मोस्ट इम्पोर्टेंट दं दाबि दं तेचिनि हाई लेवल मॉनिटरिंग कमिटी हम रिपोर्ट रो आबर रिपोर्ट नु चुनो विदिन 1 month है 2 month बिसिं बर चुनो मारिनाय रिया हांख्लाय जों अल्टरनेटिव जों चिन्ता खालायनाय थागले जों BJP रो अल्टीमेटम चिथ्रना बागै जों आबो जों सालायखा जों पार्टी आबो जों सिद्धांत ते कायसन जों स्ट्रं टीम जों गाय दिल्ली थांलायनाय दिल्ली थाङै जों आं अलरेडी चिठी रिहजाक दङ
जोंनि हम मिनिस्टारनो जों जोंनि IPFT MLA मंत्री जों लिडाराव इमिडिएटलि जों दिल्ली थांगै जों बरबाय टप खायनाय अब ता पारमिशन बागै जों नायसिं दंगो आंले चिठि रोजा जों तिनि कयजन टीम जों दिल्ली थां टप खायनाय अभार जों चिन्ता सिद्धांत नाजा अब दिनै थांनाय CC मिटिंआव अभाय जों सिद्धांत नाजा आबनो तयै सम्भावना आनि जे डाउट दं माने जोंनि दा सो कल फेक्शन माने अबरना बरदरसि डाउट इनके आंनो पर फाइसाखै माने फ्रेंड डिसकास खाय माने जोंनि थांनाय CC मिटिंनि सिद्धांत ब जाजाय हंखाय बर आनो फाइसाखै माने अबजेक्ट खाय माने किताबत मेजॉरिटी सिखाय आं तो आनि नि डेक्टर खाय माने या आरो डिसकास होना मेजॉरिटी पीपल सपोर्टिंग के अब हायरो आं वेरी क्लियर न साबो अब जिनिस नंतर बर बिखौ बुंखाय आनि जे सो कल फेक्शन ग्रुप जों बरनो नायनाय any kind of problem ang khakawo through discussion through negotiation जों solve खालामनो एकबार without discussion without negotiation बरदो माय फाट थायै आंखौनो साइ सिमाया मियाफ्रा सांगो कक नागो आं ताना ताना से खलाखा किन्तु आंखे खाखामानिया बरदोते आं कन्फारेन्स खायनाय किन्तु खदात खायमाफ्रा जिनि NC बाबु सं जिनि एक्स प्रेसिडेन्ट आं बनो बलाय मानेगो हबाबो हामजागो आं बनो आं निजेनो आं प्रेसिडेन्ट मामनि परेगो आं बनो नआव थांनायखा आं दुइबार बनाव थां बिजिट खायखा आं बन शरीराव बाहाय दं आं सोङैखा आं बन थांयाङि आं बन थांगो बय माजा थां कक साइगो आनो आफोर बो कोनो साया आं बन थांगो आं बन बिजिट खायगो किन्तु आं बिजिट खायफोना बो दानो सानां माने आं बन साया आं बन बलाय जवानागो चिन्ता खाय आं बय मालाय दं थां आं मालाय फां खायले आं माजा माजा बन थां मानायगो आं खो बेस्ट दनो साइमानो आं बलाय बेस्ट आं साबं खबं सामखाय दं फिलगिरिगो बायरे थांगो अफिस थांगो पार्टीनो मिटिं खायो आसे आं बिजि फानो आं माजे माजे सारियाव हंखाय बनो थाङै बनो बिजि खायो आनो बसाया आबोना वानागो जे जों फायदि जत्तनो बाहाग वारमांलायनाय मा हामजालायनाय आं आनि कक अबसो समनो साव दुसरायमा दङ नोंबो दुसरायना मनि सकेबो पारफेक्ट करै दुसरायलाय मोनो दा आ दुसराय मोनो जों लायमा बिसिंतै बुसलाय बिसिं आबसो कम्प्रोमाइज खालामनो किन्तु अब हायराव आं नुयांगि दं बनो बलाय दुर्भाग्य जों दिनै पार्टी हायनि दमानि आं बलायखौनो निजेनो आं बलाय दुखु नांजागो नांखा जाहाथे जों भबिष्यतआव जों आं गयनाय जेब्ला बुजि आं दनाय र दिनै फेक्शन ग्रुप हंदि परनो आं गयनाय दखना आं फाइ सालायफैदि दा जों जइन मिटिं खालायनाय प्रब्लेम दंमोन किन्तु सलुसन दं अकसना हायनि हाय जतनो बलाय खामबाय Sir, so guys, aboki tabuk je kheklai tong bodol kaini bising aboki asuk thani bagai onda political kuno mosuk kesaro haman bagai ba bodol sakana bagai de omo hairo ke kene kene tabon rok press meet claim tong man claim अच्छा सर आ जगह तो कचाम प्रेसिडेंट खुद जो सपोर्ट दे जा कारो बनो कुनो सुचिदाना हम हेरो पर तो तंग हम हेरो क्वेश्चन अब तो समय अब तो दङ खमानो बबो साइजों तो बिसमाया वो तो ऑलरेडी सिन सपोर्ट रसिना रेखा ननो चाचा के आर बिजनेस का सर एक मास डेढ़ मास बिजनेस तो खेक लानो क्या अब ने तो आंगो क्लियर सिसो या अब जों जाथाय माखायना बतां अबंखा तमके खुद बोलि जे दङ जों सब खेप्रो bo abo nai to ambon apun lukha ambon abo saka kaka nanu sun eba je bo chairman rish nai ya apa bona mo sajak bon sang mo sajak palon nanu chung eba je bo ni chairman rish nai jeng ribri khabon eba bo chairman apa bon sajak